এতিয়া পইচা নাই খালি হাত বিরাট পাগলা মানসি बिटिसिनि सि भाग्रामा महिलारि सारा बिटिसि सरकारखौ सोलायनो थाखाय रां गैया होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनायखौ जोङो नुनो मोनदों। बे भिडिअखौ जोबनायाव नोंथांमोना आं दिन्थिनो नाजागोन। बेनि सिगांनो मा होनदों मोननैसो इम्पर्टेन्ट टपिकखौ लानानै मोननैसो आपडेट होनो होननानै नोंथांमोना सानदों, जाहाथे नोंथांमोनाबो नोंथांमोननि न'खरनि बा नोंथांमोननि गथ' गथायनि थाखाय बे आपडेटआ हेफाजाब नोंथांमोननो जानो हागौ। स' जियानो जा माने गिबि आपडेटआ जादों जाय मैंगो जुसखौ नोंथांमोना दिनैनि समाव नोंथांमोना गावबा गावनि गथ' गथायनो लोंहोदों। बे मैंगो जुसखौ माबायदि बानायनाय जायो बे भिडिअआ नोंथांमोना नायना बे भिडिअआ मोनसे गोबां भाइरेल जादों। जाय जुसखौ बानायदों आरो माबायदि बानायदों, दा बेफोरबायदि पिक्चार बा बेफोरबायदि भिडिअखौ नुयोब्ला नोंथांमोननि गथ' गथायनो बैफोर जुसफोरखौ लोंहोगोन ना होआ? दा माबायदि थासारि फुड सेफ्टि डिपार्टमेन्टआ बेनि सायाव माबायदि थासारि लादों आं बेखौ बुंनो थाङा। नाथाय बेफोरबायदि थासारियाव प्रडाक्ट खालामोब्ला बेफोरखौ जोङो लोंनो बा जानो थाखाय गारनांगौ, नङाब्ला जोंनि गथ' गथाया जिउआव बा हेल्थआव बिथांमोना खहा जागोन, जायनि जाहोनाव नोंथांमोननि गथ' गथाया जिउनि खहाबो जानो हागौ। आरो मिथिखागौ दिनैनि समाव मा होनदों गावबा गावनि गथ' गथाया बा गेदेर मानसिफोराबो गुबुन जायगायाव दावबायहैयो, जायनि जायगायाव बेफोरबायदि थान्दा एबा जुसफोरखौ लोंनाय जायो। दा नोंथांमोननो भिडिअखौ आं दिन्थिबाय, नोंथांमोननि गोसो बायदि नोंथांमोना बेफोर भिडिअखौ नुनायनि उनाव नोंथांमोननि गथ' गथायनो बेफोर जुसखौ लोंहोगोन नामा? आं बे सोंनायखौ नोंथांमोननो खालामदों। नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायबानो जाबाय। आरो 2 नम्बराव बुंदों जे गोबां बिबांनि आसामाव दिनै 500 रांनि डुप्लिकेट एबा फेक नट हमनो हादों। जानो हागौ बेनि आगोल बा बेनि सिगांबो जायफोर हमाखैमोन, मैया दाख्लै जे हमबाय, बेनि सिगाङावबो जानो हागौ गोबां बिबांनि फेक नट बेफोरो पास जालांबाय आरो रायजो राजानि गेजेराव गोसारबाय जानो हागौ। बेनिखायनो आं गुरै खावलायदों जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां रायजो राजा आइ आफामोना बेफार फालांगि खालामनानै गरसे गरनै आरजिनानै जादों। बेनिखायनो मार्केटफोराव थांदोंब्ला, मार्केटफोराव हाथाय बाजार खालामदोंबा, गलाफोराव हाथाय बाजार खालामदोंब्ला 500 रांनि नट होयोब्ला नोंथांमोनाबो मा होनदों मोजाङै चेक खालामनानै नायनानै ला, जाहाथे नोंथांमोनाबो बेफोरबायदि फाव फान्दायनायजों नोंथांमोनाबो गबनानै थायाबा नोंथांमोनाबो बेफोरबायदि थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जानो नाङाथो आंनि साननाया। स' जियानो जामानो आरो नेक्स्ट आपडेटआ जादों मा होनदों ड्राग्स। दिनै क'क्राझाराव मा होनदों सासे सुबुंखौ हमनाय जादों। जोंनि बर' लाइमोनफोरनि गेजेराव, बर' फरायसाफोरनि गेजेराव बैफोरबायदि ड्राग एडिक्टेड गोबां सुबुंफोर जालांदों। बेनिखायनो आं गुरै खावलायो जेसेबां दिनै दोङो बे थानायखौ जोङो थाबनो एक्सन लानानै, नुयोब्ला थाबनो एक्सन लानानै बेनि सायाव जोङो राहा लामा लानांगौ, जाहाथे बेनिफ्राय गोबां बिबांसिम जोंनि ड्राग्स एडिक्टेड सुबुंफोरा लिमिटखौ क्रस खालामा। बे समावनो जोङो बेफोरखौ एक्सन लानानै दिनै बैयावनो जोङो जे लाइमोनफोरखौ बैफोर एडिक्टेड जानायनिफ्राय जोङो क्लस खालामनो हायो चेप्टारखौ। नङाब्ला मा होनदों मोनसे समाव जोंनि बर' हारिनि गेजेरावबो गोबां लाइमोनफोरा बैफोर एडिक्टेड जालांनानै गोबां बांलांगोन, जायनि जाहोनाव न'खर, बिमा बिफा गोबां सिलिंखार जानायखौ जोङो नुनो मोनगोन। बेनिखायनो थाबनो जोङो बेफोरखौ नुयोब्ला रायजो राजा नोंथांमोनखौ आं गुरै खावलायो जे इनफर्म खालामबानो जाबाय पुलिसनियाव, नोंथांमोना आरो हमनो नाजा। लोगोसे बेजों मा होनदों हाग्रामा महिलारि साना बिटिसि सरकारनि आखायाव रां गैया होननानै फोरमायदों बिथाङा। मा फोरमायखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलां मोजाङै, आरो नायलांबानो जानो हागौ नोंथांमोना मोजाङै बुजि मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलां। আপোনালোকে বিয়া কৈছে, মইতো এইটো ৰাস্তাতে যোৱাকালিও অলপ চলপটো থাকে। তামোলপুৰ ওদালগুৰি পথটো একেবাৰে এইটো কাৰণে অলপ চলপটো আছে। এইটো মেৰামতিৰ কাৰণে আমাৰ PWD ইঞ্জিনিয়াৰসকলে চাই আছে। কিমান দিন হৈছে চৰকাৰ, পইচা আহিছে নতুন, ছেপ্টেম্বৰত আহিব। বাকী কাম কৰা মানুহ যদি আছে আহক, মই কৰিব দিম। বাকী নকৰে না কোনো। এইটো যদি কোনোবা বাকী কৰা কণ্ট্ৰেক্টাৰ আছে আহক, মই কৰিব দিম। এতিয়া নতুন ফাইনেন্সিয়েল ইয়াৰ, এই যে আমি নতুন এইবাৰ জুলাইত বাজেটহে হ'ব না, জুলাইত বাজেটহে হ'ব। তামোলপুৰৰ কাৰণে বিশেষ পেকেজ হ'ব নেকি ৰাস্তা ঘাট নিৰ্মাণৰ ক্ষেত্ৰত? কি পেকেজ? বিশেষ ৰাস্তা কৈছোঁ মই পেকেজ এনাউন্স কৰিব পাৰে, একো ডাঙৰ কথা নহয়, কৰিম মই।
কিন্তু এতিয়া পইচা নাই, খালী হাত। এইবাৰ জুলাইত বাজেট হ'ব, ইয়াৰ পিছত দেখা যাব। কিন্তু বাকী কৰা মানুহ যদি আছে আহক, মই কৰাই দিম। কিহৰ উচ্ছেদ দেখিছে আপুনি? উচিত কথা এটা চলি আছে যে এইটো উচ্ছেদ কয়। আমি ইয়াৰ পৰা ইয়াত চিফ্ট কৰিব বিচাৰিছোঁ, এইটোহে পাগলা মানছি। হ'ব।